So guys, sintaman जों दा मन्दिराव कुटकुटनिफ्राय ओंखारबोबाय दायना मन्दिरा नायनांसिगोन आं दा ओंखारलांबाय दं सिरियाव नायलांनांसिगोन आरो आइजोफोर सिरिया थामान गोजौखा जों दा खुलुमना फैखांबाय जों दा याव फैयो दा जों दैयाव थांसिगोन आरो नायनांसिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनो हाग्राखौबो फुना होआसै गिदिङासैयानो दस' हाग्राखौ फुना होआसै जों दा ओरै दं आरो फैगौ आरो बावगारगोनसो फैगौआव खासेवनो आदार होनो होगोन आला Hai, जों दिनै मन्दिराव फैदो आरो दे आबैया फैदो जों मन्दिराव फैदों मा दं मन्दिराबो खिथिहर मन्दिरखौ नायबायनो गेटसो खिथिहर जाबाय आदार होनो होला ना दानिया आगोल होयोमोन बेमारफोरबो जायोना जानो मोननाय माबा